रायजोफोरनि दायो माने कारिगावनि मेन गेटआव दं ना होमबा नोंथांमोना नुखादों तारमाने बावैसो सान सिगाङाव तारमाने बै टेरिटरियेला माने एसे स्पेलिं मिस्टेक जानायखौ माने नायनानै एसे दावराव जाबाय थानाय पस्ट मोनसे नुदोंमोन बेखौनो माने कनफार्म खालामनो थाखाय फैनाय जादों आरो ना एक्चुअली माबा खालामदो नै दायो बेवहाय जास्ट माने बेखौ सिथाबना होनायसो नै बेयो ओरैनो सायाव मोनसे सिथाबना होदो आरो बेयो जेखिजाया बुंनांगौ बाथ्राया जाहैबाय मा जुदि मिस्टेक जानायखौ जुदि मिथिखादोंबा नांगौबा कारेक्सन खालामनानै सप्तासे बा साननै सानथाम उनाव गेटखौ अपेनिं खालामबाबो जायोमोन ना होमबा बर' माहारिनि मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ आङो फोरमायहरनो नाजागोन जे जोंनि बर' माहारिया जोंनि बर' हारिया जेब्ला समसिमहालागै सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनानै लाबोनो हायागौ मानि आरो जाय समसिमहालागै जोङो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ मोनागौ मानि बै समसिमहालागै बे जोंनि बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जोंनि बर' माहारिनि माखासे सिस्टेम आरो सिचुएशनफोरखौ जों जुदि पलिटिकेलि हमथानानै लाखिनांगौब्ला आरो जुदि हमथानानै जुदि लाखिनो जों जुदि थांखि लादोंब्ला बे 2003 फेब्रुवारि मानाव गेदेर बेल्टी ब्रादार्समोनखौ लानानै बानायनाय जा बिटिसि एकर्ड आरो बे बिटिसि एकर्डखौ जों दिनैनि समाव बयबो मिथिगौ जे 6 शिड्युलनि दथि फारिलाइनि मोनथाय होनानै एकर्ड खालामनानै लाना फैनाय जादोंमोन दा दिनै 6 शिड्युलनि बाथ्राखौ बुंनाय लोगो लोगोनो बे भारत हादरनि संबिधानाव 6 शिड्युलनि लेखा बिलाइयाव जेसेबांखिनि गोख्रों माने आयेनफोरा लिरनानै दोनजादों बा लिरजानाय जादों बै 6 शिड्युलनि गोख्रों आयेनफोरा जोंनि बे ट्राइबेल हारिखौ आरो जोंनि बे बर' हारिखौ जेब्लायबो मोनसे पावारफुल प्लेटफर्माव दिदोमथि महरै दोनबाय थागोन आरो जोङो बे 6 शिड्युलनि माखासे पावार एन्ड फांसनफोरजोंनो जों मोनसे गोख्रों प्लेटफर्माव जेब्लाबो थाबाय थानो हागोन आरो बे माखासे पावार एन्ड फांसनफोरखौ बिटिसि एकर्डनि गेजेरजों लिरनानै लाना फैनायखौ जों दिनै रोखा नुनो मोनो जायनि थाखाय बे 6 शिड्युलनि मोनथाया प्लेन एरियायाव गैयाब्लाबो दिनैयो मानगोनां बेल्टी ब्रादार्समोननि थ्रयैनो बिटिसि एकर्डनि गेजेरजों बे जोंनि बिटिडि एरियाखौ लानानै 6 शिड्युलनि मोनथाय होनानै दिनै एकर्ड खालामनानै लाना फैनाय जादोंमोन जायनि थाखाय दिनैयो 40टा सिटनि गेजेराव 30टा सिटआ जों बर' हारिनि थाखाय रिजार्वेशन बेवहाय रावबो नन ट्राइबेल हारिनि सुबुंफ्रा जिमानखिनि पलिटिकेल डार्टी पलिटिकेल इशू खालामफैया मानो जोंनि बे रिजार्वेशन जायगाखौ बिसोर टाचबो खालामनो हाया जों बे 30टा रिजार्वेशन सिटआव जोङो उन्दु गोसो बायदि जोंनि बे पलिटिकेल सिस्टेमखौ सालायनो हायो नाथाय मा खालामनो दिनै जों बर' हारिनि माखासे लुबैसुला गादि लुबैसुला लिडारफ्रा दिनै नेशनेल पार्टी बायदियाव दिनै सामसागिरि जानानै बै गुबुन हारिनि आफाखौ सिङाव थानानै दिनै गावबा गावखौनो सासे गोख्रों लिडार महरै जोंनि सिगाङाव दाबुं लेक्सार मारि फैनोबो बिसोरो लाजिया हा दिनै जाय मोनथायखौ मोननो थाखाय हाजार बर' फिसाफ्रा गावबा गावनि बेसेनखौ दिनै फोजोबलांनांबाय बैफोरनि बेसेनखौबो दिनै जोंनि बर' हारिनि माखासे लिडार्सफ्रा मान होनो रोंला नाथाय बिसोरनि थैनाय सान फैबा बिसोरनि मुसुखा सेराव थांनानै आलारि बाथि बावनानै खुलुमहैनो रोंगौ बिसोरनि जोनोम सान फैबाथाय बिसोरखौ आलारि बाथि लानानै मान होनो रोंगौ नाथाय बिसोरनि आदर्शखौ लानानै दिनै जोंनि बर' हारिनि इयुन जेनेरेशनखौ गियान होनो थाखाय बिस्रा 1 सेकेन्डबो सम गैया आरो गियान होनायनि बिस्रा मोनसेबो मोजां बाथ्रा गैया खालि जेसेबांखिनि बाथ्रा बुङो बिसोरो गावबा गाव क्रेडिटनि थाखाय गावबा गाव सिट पावारनि थाखाय दा दिनैयो बे बिटिसि एकर्डनि गेजेरजों लाबोजानाय माखासे संबिधानिक मोनथायफोरखौ जोङो बासायनांगौब्ला बे आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय बिपिएफ पार्टीखौ जोङो फुल मोनसे मेजरिटियाव देरहासार होनानै बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ जोङो सालायनो मोनसे सुबिदा होनांगौ आरो जेब्ला मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायगोन अब्ला अटोमेटिकलि बिटिसि एकर्डनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय माखासे पावारफोरा माखासे मोनथायफोरा गोथां जाबोफिनगोन आरो फैबाय थानाय समाव जेब्ला समसिमहालागै जोङो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनो हायागौ मानि बे बिटिसि एकर्डनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय माखासे पावार एन्ड फांसनफोरखौ माखासे संबिधानिक मोनथायफोरखौनो जोङो पलिटिकेलि जोङो बाहायनानै जोंनि बर' माहारिया थोब्लिद माब्लिदब्लाबो जोंनि बे बर' माहारिखौ सुंथानानै सालायलांनो हानाय मोनसे प्लेटफर्मखौ मोनगोन बा जोङो मोनसे प्लेटफर्माव थानानै सालायलांनो हागोन दिनैयो स्पेशली मोनसे बाथ्रा बुंगोन आङो बे सनितपुर गफुरनि जि 87टा गामिया जोंनि बिटिआर ओनसोलाव हाबदों जोंबो गाज्रि मोनाखै थांखिया जोंना मोनसेल' जे मोनसे समाव बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा मोनसे प्लेटफर्माव गांसे फिरफिलानि सिङाव थानानै जेन
अराय सम रुजु-रुमु रायजो जालांनो हायो आरो बे थांखिजोंनो दिनैयो बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा आगान सुरनांगोन। नाथाय बे थांखिनि गोदै गोदै स्ल'गान होफ्लानानै जों बर' हारिनि बर' फिसाफोरनि बेसेनखौ फाननानैनो गावबा गावनि क्रेडिट लाग्रा बर' लिडारबो दं। बेखौल' सिनायनो नाजा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। दा बे 87टा गामिया जोंनि बिटिआर ओनसोलाव हाबदों, जोबोद मोजांनि बाथ्रा। नाथाय बेराफारसेथिं आसाम स्टेटआ 800टानिबो बांसिन नन ट्राइबेल हेभिं मेजरिटि गोनां माने गामिफोरखौ दानख'नानै लांनो थांगासिनो दङ। दिनैयो बै नन ट्राइबेल गामिफोरा न' बां सेफायनानै थफ्ला थफ्लि लानानै आसाम स्टेटआव खारलाङोबा बेवहाय जोंहा बुंनो गोनां बाथ्रा गैया। नाथाय बिसोरजों लोगोसे जोंनि बे 6 शिड्युलनि हा, जोंनि बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हाया बे आसाम स्टेटआव थांजोबगोन। अब्ला दिनै बिसोरनि फर्मुलाया मा? जोंनि बे 6 शिड्युलनि मोन्थाइखौ बिसोरो स्क्रेप खालामनाय, सेफायनो नाजानाय, जोंनि बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ बिसोरो पलिटिकेलि माने फर्मुला बाहायनानै गावसोरनि आन्दाराव लांनो नाजानाय आरो बेफोरबायदि सेम फर्मुलाखौ बिसोर साक्सेसफुल खालामनो थाखायनो थांनाय बावैसो सिगाङावहाय सेटेलाइट मोनसे सेन्सास खालामनानै बै 87टा गामिखौबो बाख्ल' बुख्ला पलिटिकेलि एंगेलजों जोंनि बिटिआर ओनसोलाव सोसननाय जाबाय। नाथाय बे 87टा गामिखौ बिटिआरआव सोसननायखौ लानानै पलिटिकेलि क्रेडिट लानो थाखाय गोबां माखासे लिडार्सफोरा गोबां रोखोमनि दाबुं बाथ्रा बुंनायखौ जों दिनैयो नुनो मोन्दों। सोरबाया बुंदों जे जोंनि सरकारनि समाव बे 87टा गामि हाबनाय एरियायाव बिपिएफ पार्टिना बा बबेबा मोनसे आदार्स पार्टिया पलिटिकेल केम्पिं खालामनो थांनाङा, जों बिदि बुंनायबो खोनानो मोन्दों। बिमा बिफानि गालांखानाय सम्पति नङा बिदि बुंनो। बै सानैसो लुबैसुला डार्टि माइन्डेड बर' हारिनि लिडारफ्रा सानदों जानो हागौ गावसोरनि बिमा बिफानि गालांखानाय सम्पति बायदि। बे जेसेबांखिनि अहंकार गोसोनि गावनिखौल' मिथिग्रा जों बर' हारिनि लिडारफ्रा सानदों जानो हानाय गावसोरनि बिमा बिफानि गालांखानाय सम्पति होनानै बे पलिटिकेल सिस्टेमखौ दिनै जोंनि बर' माहारिया जाय अबस्थायाव दङ आरो जाय अबस्था जा मोनसे प्लेटफर्मखौ जोङो मोननो हादों दिनैनि बे समाव, बेवहाय बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि थैनि बिहोमा दङ। बे बाथ्राखौ खिन्थु गोसोआव लाखि। आरो दिनैयो ओरैबायदि 3-4सो लिडारफोर दङ, अखा नायबानो मिडियानि गेजेरजों जाथावथारै माने गनायजाथावै माखासे पलिटिकेल डायलगफोरखौ जोंनि सिगाङाव बुंनानै फोस्रावबाय थायो। बै सेमलेस ननसेन्स 3-4सो बर' लिडारफोरनि बाथ्राफोरखौ जोंनि बर' समाजा एक्सेप्ट खालामनाङा आरो जोंनि बर' माहारिनि इयुन जेनेरेशना मालाबाबो खोनासंनाङा। सिदा बुंखाबाय आङो। आरो फैबाय थानाय आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों बे माखासे लिडारफोरनि पलिटिकेल केरियारा लाइफ टाइमनि थाखाय डिस्ट्रय जानो थांगासिनो दङ। गावब्राबो जाया होननाय मानगोनां प्रमब्र बिथाङा 2020 बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय दा समाव बिटिसि काउन्सिलनि सिएमनि सियाराव गेब्लाब्ला जिरायगासिनो दङ। आरो बे बारावबो आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थियावबो गावब्राबो जाया होननाय मानगोनां प्रमब्र बिथाङा आरोबाव नेक्स्ट टाइम थाखाय सिएमनि सियारखौ मोननो थाखाय दिनै नांथाब नाजा पलिटिकेलि डायलग मारिगासिनो दं। बेसे साननो गोनां बाथ्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। लिडारखौ सिनाय, आब्रुथि गोनां गुन गोनां लिडारखौ जों सापर्ट खालाम। नाथाय जेब्लायबो गावनि थाखाय जों बर' फिसाफोरखौनो थगाय पलिटिकेलि बा पार्सनेल क्रेडिट लानो नाजाग्रा लिडारफोरखौ जोङो जेब्ला हमदांनो हादों, बै लिडारखौ जोङो रेसपन्स खालामनाङा। सिदा बाथ्राखा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, नंगौना नङा? खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।